दिनै बिटिसिनि बारग' CEM मानगोनां प्रमद बर' बिथां बा मानगोनां दिपेन बर' बिथांमोना बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनानै पलिटिकेल प्लेटफर्माव आगान होफैनाय साफा साफा दैदेनगिरि बेराफारसेथिं परिबर्तन गोजोन सान्थि गायसंलांनायनि थांखि आरो बयनिख्रुइबो साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन नैबे मोनसे बाथ्राया दिनै जों बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ जोबथा स्टेज होनब्लाबो जायो जोबथा स्टेज होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा खारन प्रमद बर' बिथाङा माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ दैदेननो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन आरो प्रमद बर' बिथांनि बे दैदेनफुबाय थानाय समावनो 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बे बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया मायबा खनायाव गोमानानै थाबोबाय मायबा खनायाव दिनै आलाय सिलाय जानानै थाबोबाय ना दिनै प्रमद बर' बिथाङा बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय बे हाबाफारिखौ सोरनोबा फालांगि खालामनानै बेफोरबायदि गावनि माखासे पलिटिकेल सुबिदाफोरखौ मोननो हादों नामा दिनै जाय प्रमद बर' बिथांनि लिडिं खालामफुबाय थानाय समावनो जों बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया डिस्ट्रय जादों बे प्रमद बर' बिथांनि दैदेननायजोंनो इउपिपिएल पार्टीनि पलिटिकेल जा मोनसे प्लेटफर्म बियो डिस्ट्रय जाबाय आरो डिस्ट्रय जानो थांगासिनो दङ दिपेन बर'नि बाथ्राखौ मा बुंनो जेराव माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय समावनो दरं अदालगुरि डिस्ट्रिक्टआव हेलिकप्टाराव गाखोलायनानै दिलीप सयखियानि थाखाय बर' फिसाफोरनि सेराव गसंनानै भट बिनानै होनाय थांखिया मा बिटिआरनि गेजेरजों लाबोनाय दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय बायदि बायदि बे दिलीप सयखिया बिथांखौ देरहाहोनांगौनि थाखाय जेरैबायदि दिपेन बर'आ बर' फिसाफोरखौ खावलायदोंमोन खावलायनाय लेखा बर' फिसाफोराबो बे दिलीप सयखिया बिथांखौ देरहासार होहरदोंमोन नाथाय सोंथिया बेसो देरहाखांनायनि उनावहाय दिनैनि बे जोबथा समसिमहालागै बे एमपि दिलीप सयखिया बिथाङा बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय बै दफाफोरखौ मोनबेसे बोर्ड लानानै मावफुंनानै होखो बा बर'नि सरासनस्रा माखासे जेंना जेथोफोर जाय माखासे सरासनस्रा जेंना जेथोफोरा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों एसेब्लाबो सुस्रांनानै लानो हायो बै माखासे जेंना जेथोफोरखौ बे दिलीप सयखिया बिथाङा मोनबेसे सुस्रांनानै होखो बे सोंथिखौ सोंनो जुदि जों थाङोब्ला दिपेन बर' नोंथांनिसिमसो जोङो कुइसन खालामगोन खारन बेनि गासै माखासे आबहावा थासारिखौ दिपेन बर' नोंथाङासो मोजाङैनो मिथिगौ जेराव दिनै बेराफारसेथिं प्रमद बर' बिथाङा एनडिएफबिखौ लानानै बानायनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव दोननानै बेराफारसेथिं जौस्राङाव मा बुङो नै रन्जन दैमारि बिथाङाबो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां जाबायनो एसेबां थगायो आरो जाय प्रमद बर' बिथाङा बड'लेण्डनि जेंनाया सुस्रां जायागौ मानि सोमावसारबाय थागोन होनो बे प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय मा बुंदों बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गेदेरखानो लाजियाखसै प्रमद बर' नोंथाङा लाजिनांगौ दिनैयो जेराव दिनै प्रमद बर' नोंथांनि नंखाय बुंनानै समायखिरा लाबोनाय बै माखासे बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनैयो गोसोआव दङ जायनि दान बान्था महरै दिनैयो प्रमद बर' नोंथाङा नोंथांनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो हाया आरो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा नोंथांजों थगायजानानै नोंथांनि थगायनाय बाथ्राजों गोजोमग्रा दिनैनि बे समाव नंला